जानायजों जायैजों अबाव हानोना लोगोफोर हेवख्लायगासिनो आं नै देन्जार गिलिर। हाय गाइस आलु बर' इउटुब चेनेलाव नैबे सिखाजोंनो स्राय बराय हरलायबाय नै नुदों दा एकदम जोनो जोनो उनना लाबोखादों। सानै थांगोन जों हाजोआव नै फैबायानो थांगोन माने फैबायानो एकदमबारे नै ओरैहाय माने मैगं गायनो तानदों आरोखि नै नाय मैगं गायगोन इयावहाय जोङो दा बन दाननो फैदों आरोखि बन मेरला दं गाइस बन मेरला दं नै माने जों दा बन दानगोन गेसालाय दं होमबाबो बनबो नांगौना गेसखौ मालाय सानबेसे सोबाय थानो ना बन गोरान गोरान लानानै थांसै जोङो गाइस मैदेर खि दंलायो मैदेर खि नै मैदेर खि नैबे फिसा गोरलैनि नै ओरै थांला जों ओरै थांसै फिसा दं ओरै हाबनायसै गिलु बालुथार लोगोफोर नै है हा मैदेर नंगौरा नै गाइस मैदेरा सिफायलांबाय मैदेर दं नामालै मैदेर ओइ मैदेर अबाव दं हा अबेथि थांगोन ओरै फै ओरै नै मै फैलायदों माथो ना र' मा खालामदों बेयावलाय हख्लायगासिनो नै सिखाजोंसो होयो जोंना लाइ दलरलै लोगोफोर बिराद मोजां सिननोबो माने सिननायावबो मोजां दा बिगुर फुना लांसै सिनदोल' साननै फोरानबानो माने जन जायो आरोना बिराद मोजां बनानो बन मेरला दं लोगोफोरनि गोरान नै बैथिं नुदोंना मेरला गोरान दं जों नाथाय बेफोरबायदि बनखौ लाङा जाहैदों आरोखि ओरैबायदि दुगा नै बेफोराव मेरला जोंना फालपुङाव माने बननि अभाब गैया नै बेखौसो लांगोन जोङो सिदा आरामनो हारसिं लांनो हागोन हायाथाय थसे हागोन हाया हा गोरानसो ओइसिम लांनो हाखाबाथ' मोजां जागोन दानगासिनो जाहैदों नै थानाय नङालै थिखोनो गोरानखासो लोगोफोरनि खावसे बेबायदि खाथार आरोना बे हाजोआव लोगोफोर एकदमबारे जेनिबो आंखाल गैया आरोना जोंनि बे हाजोआव एकदमबारे सब मा होनो बननि आंखाल गैया ओंखामनि आंखाल गैया आरो नानि आंखाल गैया बेदरनि आंखाल गैया गासै मोनजोबो एभ्रिथिं माने मैगं थाइगंनि आंखाल गैया जोंनि बे हाजो ओनसोलाव आरोना जा गोसो बेखौनो फैसा गैयाबाबो माइरंल' थानांगौ माने माइरङाबो जेबो टेनसन गैया जोंना बेयावनो खेथि खालामखायो जोंना हासारनि मानि माबा बाहाया आरोना बेब'हार गैया जोंना बिना हासारावनो माइफोरा जायो आरोना हाजोनिफ्राय जोंना दै नाला दंखायो बिनिफ्रायबो नाला मोनसे बे नाला बेनिफ्राय दै बोहैयो बैथिंबो बोहैयो जेथिंबो नाला दंजोबो आरोना नालानिफ्राय दै थांनानै जोंनो माने आबाद बारियाव माने दुब्लियाव नै दंफां गोलैसिगोन लोगोफोर नै र' खोलैमारबाय गोलैमारसिगोन नै ग्रोम केकेर गुलुम नारना हो एसे दामबाव देन्जारलै सिखाया उनासो लाबोखादों थांबाय गोलैबाय लोगोफोर गोलैबाय मोजां नुदोंना लोगोफोर नै बासरा
रानखानायसो खावसे नै दा दानस'नाल' लांनांसिगौलै गाइस मा जाखो हाला नै हायासै नै आंखौ होख्लायगासिनो बेसेबांबा गिदिर हायो हायो जानायजों जायैजों अबाव हानोना लोगोफोर होख्लायगासिनो आं नै देन्जार गिलिर